बागै गोथार एसेम्बलिनि वाकआउट खाजोना गासै बेलाय हामबाय मिडिया रखनो नरक जतन सिओ दिनै फार्स्ट डे जे एसेम्बलिनि गाय जों एक्चुअली वाकआउट खालि दिनै बाद दङ बिकज न जतन सिओ एसेम्बली अब कासे पवित्र स्थान अ जागाव चिनि जत चिनि राय चिनि अधिकार बैसो बट जोंनो फाइनो फाइका चिनि सिटिंग अरेंजमेंट रक जेबाबे जों सावामति खाइजाय सो मो कासे चिनि अपमान मो चिनि बाकी एमएलए को अपमान वो कहे संसदीय परिषद तंग जों कहे अपमान जनो जों फिल खाया बिकज जों अपोजिशन तंग जतन शो से जों फर्स्ट टाइम चिन अबन दरकार जों दिन फुनुगमारी रिमानखा जेता जों चायना चायनि मा सानाय अबन चिनि तिनि चिनि मेन नासे सो अबन बगने जों तिनि बात दं खासे कसे फुनुगमारी खासे जों अपोजिशन तंग जों अरो तय राजनीतिक अ विधानसभा जों बुए थला थावते बुलाय मारलि जों अबन मा फुना जेता अपोज खायो जों दिनै इलेक्शन बयकट खानायनि कारण अबनो जों मा फुनो बिकज नरक सिओ जों तिब्रा मथा जों सबनो अपोज खानाय जा चायना चाया नरक खना खना चिनि पार्टीनि अपोजिशन लिडार अबस जेता जों चिनि जे खायदाय जों खायनो अबनो मेन थिं तिनि जे फुङो एसेम्बली हाबाफोर नुखना जे ककबरा गुमान स्किप नति डीएसएफ नि किसे प्रोटेस्ट फ्लैग कार्ड तिले प्रोटेस्ट फुनुका आबर नति एसेम्बली ककबरा गुमान स्किप नति कक सजानाय चिनि नलेज दङ चिनि क्वेश्चन बल रिजार्व दङ खायफानो जों सुजुग मांखाय दिनै न जों हमनो तिसानाय अब चिनि जों जतन सालायजा जों हयतोबा ताखे नासिंदिनो र जों जदि सुजुग मांखाय अबनो जों फर्स्ट प्रायोरिटी जों देनाय बिकज न जतन सिओ जों आगिनि टिमनो चिनि रुमान हरप न जों आगि टिम प्रायोरिटी फै बिकज अ हानि आकमर जनता र तिब्रा सार जरा कक स्पीकिंग पीपल र बरनि चिनि 70% अबाब न जत रुमान हरप न नाय बट त्रिपुरा गवर्नमेंट जों गासिनो कवर नोटिफिकेशन जे बाय फोर्सफुली अबनो बाउंड खाई दङ अब किन्तु जों पुलिस सहयोग खायला चिनि पार्टी नङैबो आरो आन इन्डिभिजुअल बो जों अबनो सापर्ट खाया बिकज आं बिजो खरसा रुमान हरपनि बगै आन्दोलन खाय फैनाय बर आं स्टुडेन्ट अबनो जों दंफ्रो बहायना जों अबनो आन्दोलन खाय फै आंबो जों जेसखौ सुजुग मोनखाय सान हामबाय